और सबकी सुरक्षा को ध्यान में रखते हुए Hello everyone, welcome back to Mandira's vlog. दिनैहाय थांसिगोन आरोना जोङो दा जोंना माबाया केबा फैनो नागिरदों माने खयथायावमोनलाय केबा आं बावबायसो 9टायाव दा 8:47 जाबाय आरोना ओमफ्राय केबखौ मैयानो बुक खालामखानानै दोनदों दा बियो 9टायाव सफैगोन आरो बिनि उनावहाय जोङो एयारपर्टसिम थांसै ओमफ्राय फ्लाइटआथ' जोंना दुइटायावसो दङ स' दुइटायावबा 3 आवार्स लायो बिदिनो 5:30सोआव सहैगोन आरोना गुवाहाटी एयारपर्टआव 5:30सोआव सहैगोन ओमफ्राय दा बिदिनो पेकिं सेकिंआथ' खालामजोबखाबाय ओमफ्राय साहा लोंनानै थांनो नागिरदों आरोना स' आंनि दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो स' लेट्स स्टार्ट दि भिडिअ गाइस आंनाबो बेगा रेडि ओरै ट्रलियाबो रेडि ओरै नैबे ना नैबे नै जोंहा थांनोसै ओरैबो ट्रलि टु ओंखारलांगासिनो दा आयौ आहाबो आखायाव नै बेगसो दङ मोनसे ट्रलिखौ गाहायाव दोनहैग्रोबाय आंनिखौ बे मावजिया ओरै खारबाय थायो नै जोंहा सौफैबाय एयारपर्ट सानैजों ओमफ्राय दा थांनोसै फाइनालि गुवाहाटी बेक टु आसाम गारिया जोंखौ दोननानै थांबाय ओमफ्राय जोंहा दा हाबहैनोसै बबेथिंथाय हाबग्राया आन्दायलाजोब्बाय आङो फाग्ला बायदि एक्सकिउज मी किधर जाना है इधर जोंना ओरै माबा जोंना गेट नाम्बार 02 आरोना ओमफ्राय दा थांगासिनो जोङो आकाशा एयारलाइना आकाशा फैनाया बिस्ताराजोंमोन थांनाया आकाशा ओंखाम उखै ब्रबनानै चिकेन विंस जाबाय आङो दरब्रैल' हारसिंनो दरब्रै ओमफ्राय डिप्सबो होनो बावबावदों हाल्लासो ओंखाम उखैनायानो हाल्लामोन आङो दै साजोबलायबायमोन खर' गिदिंलायबायमोन आरो दाहाय बेबा खयथायाव माबा 7टायावसो सहैयो खोमा 6:00-7टायावसो बिनिफ्राय माबायावसो थांग्रोगोन कलकातायाव ओंखायनो जानानै लाग्रोखानोसै आङो नैबे गारिया साफा खालायग्रा जाहैदों बिराद इन्ट्रेस्ट मोनबाय आं बेखौ नायनो बिराद इन्ट्रेस्ट गाखोहैनोसैलाय नै जोंहा थांनोसैलाय जोंहा बेक टु हम गावनि जायगायाव थांफिननोसै ओंखारजोबाखैनोमोन बेखायनो जोंखौ लाखिबाय थादों खोमा बे दा जों माने जाबोआखैमोन नालाय आंथ' बेदर दरब्रैल' जानानैलाय माबायदि बुंनो दा बेवहायनो एसे जालांनांसिगोन उखैबाथाय काप नुडल्सआव नैबे भेज काप्पा नुडल्स 200 ओमफ्राय चिकेना 250 आं बेखौसो कल्ड कफिखौसो लोंगोन 150निखौ कल्ड कफि 150 ओमफ्राय नों गुमाया आं इसे दा नोंनि गुमै बेयो गुमायलाय खेबसे नोंबो ना गुमैसोयो नोंनि गुमै बेयो गथ' गाब्बाय नै आप ऊपर बने पैनल से नीचे आ जाएंगे कुर्सी पर बैठे रहें अपना पर्सनल मास्क हटाएं और ऑक्सीजन मास्क को अपनी ओर खींचें नाक मुंह ढककर अपने सामान की परवाह ना करें और सबकी सुरक्षा को ध्यान में रखते हुए जितनी जल्दी हो सके एयरक्राफ्ट से बाहर निकलने की कोशिश करें अधिक जानकारी के लिए कृपया सुरक्षा
लोगोफोर कलकातायाव सफैबाय जोंहा माने कलकातानिफ्रायसो गुवाहाटि थांगोन आरो बेंगलरनिफ्राय कलकाता टु गुवाहाटि आरो बेवहाय मानसिफोर हाबदेरबावगोन ओमफ्राय दसे थानानै 1 आवारबो नङा दसे थानानैनो थांसिगोन खोमा बिनिफ्राय डाइरेक्ट सहैसिगोन गुवाहाटि उन्दुयै मेंलायलायबाय आङो बाहेरायाव अखा हादों खोमा माने अखा नङाबाबो क्लाउडि दा आंनिबा अखाथ' नङा क्लाउडि दा आंनिबा जों दा कलकाता एयारपर्टआव दं आरो माने बेंगलर टु कलकाता टु गुवाहाटि ओमफ्राय दा मानसिफोर गाखोनायनि सिगां साफा खालामग्रोदों आरोना बिसोर जेबो गैया बिथिं दा लाइट जोंनो आं बिराद ओंखाम उखैबाय आं बिराद उन्दुनोबो ओंखारबाय आं जाथारला बिसोर नुसिगोन खोमा आंखौ भिडिअ खालामनो थेवबो जाला आं जेबो मोनला आं बिराद उन्दुनो ओंखारबाय बिराद ओंखाम उखैबाय Seat back is in the fully upright position and the window shades are open. We will be switching off the cabin lights for takeoff and landing. If you wish to read, you may switch on the reading light located in the panel above you. Thank you for flying with us today. Cup noodles जानो नागिरदों जोंहा veg cup noodles बे आंनि बे सुमित्रा रानिनि सुमि नङा बे नामा सुमित्रासो जाग्रोनोसै जोङो उखैनोनो हालामोन ओरै खोमसि हर जालायबाय बासजों थांसै नै अखा हादोंमोन खोमा बेयावनो गसंसै मा जाखारबाय आंना खाफाला सिन जाजोब्बाय उन्दुनानै फैनाया आं इथिंसो सानदोंमोन बासनि सालायग्राखौ बै इथिंसो माथो आंहा ओरै सानगासिनो बैथिं मोखां जालायो बेखायनो स' लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ बिसिमल'मोन आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनसिगोन स' टिल देन टेक केयार बाय एन्ड डन्ट फरगेट टु लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब बाय गाइस बाय